थुनलाइनि फोथाराव बर' सुंद' सल'नि सम्राट होननानै नीलकमल ब्रह्मखौ गोबाङानो लुबैयो, नाथाय आथिखालनि गोदान जोलैया फ्राय मिथियाखौनो बुंनांगोन सार। दिनै फिथिखा थुनलाइयारि गौथुम आरो क'क्राझार जिल्ला बर' साख्रिआवला गौथुमनिफ्राय बेखौ सावरायमेल लानाय जादों। थारैनो बिथांनि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायगोन? दा बयनोबो बाख्नायनाय जासिबाय। दा नीलकमल ब्रह्मनि सोमोन्दै आं मोनथिनायाव सोरबा गाज्रिबो मोननो हागौ, मोजांबो मोननो हागौ। नीलकमल ब्रह्मनि थुनलाइ आरो सोरजिनि सोमोन्दै बर'फोरनियाव मोजाङै सावरायनाय दाबो जायाखै। बिदि होनब्लाबो गाज्रि मोनगोन, थेवबो होननाय जाबाय। दा नीलकमल ब्रह्मआ जिखिनि सुंद' सल' लिरदों, हाग्रा गुदुनि मै, सा खन्द्रा, मेम दावदै, सिलिंखार, बिनिफ्राय बिनि खिन्थिगासे थुनफावथिना दखरसे जोमै, बेनिफ्राय खन्थाइ आं दाबो आदामारि इबनि रजे, बिनिफ्राय लिजेन्ड, बर'फोरनि लिजेन्ड सान्दो बावदिया, बिनि सोमोन्दै बिथाङा लिरनानै गालांदों। दा बेफोरनि सोमोन्दै मोनसेबो सावरायनाय जायाखै। आगोलाव जोङो फिथिखा हान्जा आरो बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमनि गेजेरजों बे बाथ्राखौ जों एसे दांग्रोमनो नाजादों। दा दांग्रोमनाया जाखोना जादिया बेखौ जोंनि हारिनि गोरों गोराफ्रा बुंगोन, जोंथ' बुंनो हालिया। दा बे दांग्रोमनायाव आं सान्दों नीलकमल ब्रह्मनि जिखिनि सोरजि, बे सोरजिखौ जोङो गावनि थुनलाइगिरिनि नोजोरजों ओमफ्राय वान वे माने मा? जों नीलकमलनि सल'खौ नीलकमलनि सल' बादिल' रायज्लायदों। नीलकमलनि सल'खौ बुहुमनि गुबुन गुबुन सल'जों जों रुजुनानै सावरायाखै। दा बेवहाय जिखिनि सेमिनार पेपार दङ, आं मोनसे लिरदों, जानाय जायैखौ उनाव रायज्लायगोन मानसिफ्रा। बेयाव आं होनदों महाभारतनि बन पर्बआव थानाय माधबी आरो गालब, बेनिफ्राय महाश्वेता देवीनि स्तनदायिनी, असमियानि रसराज लक्ष्मीनाथ बेजबरुवानि भदरी, नीलकमल ब्रह्मनि गिन्द्रि, आरो गिन्द्रि माने नीलकमल ब्रह्मनि सुंद' सल' जोंहा नङाब्लानो बा, बे सुंद' सल'नि, आरो प्रसेनजित ब्रह्मनि बबि, बे सल'खौ लानानै आङो बेयाव मोनसे रुजुथायारि नोजोरजों सावरायदों। बे सावरायनायाव जोंनि बर' फोलेराव एफाग्राब नाख्रेबनाय बा सोबख'नाय, हिनजावफोरखौ सोबख'नाय आं बारा नुनो मोनाखै। नाथाय माधबीनि साइडआव आं नुनो मोनदों। माधबीखौ गालब मुनिया 4 राजानो गथायदों, जिराय फिसा हौवा मोननो। बेनिफ्राय जोबथारनायाव बिश्वामित्र मुनियाबो गावनि फिसा खांनो, अत्रि मुनिखौ खांनो माधबीखौ हाबा लानानै फिसा सासे खांदों। बिनिफ्राय स्तनदायिनी सुंद' सल'आव महाश्वेता देवीनि जिथु सल', बे सल'आव जसदा होननाय केरेक्टार दङ मोनसे, स्तनदायिनी आबु दौग्रा। बे आइजोआ मोनसे न'खराव थायो। बाङालिफोरनाव बाबु कालचार दंमोन। बे बाबु कालचारनि नोजोरजों बे न'खराव थानाय समाव बे बाबुफोरनि बिसिया जिखिनि फिसा खांदों, बे फिसाफोरनो बे जसदाया आहार दौनांगौमोन। बिसोरनो आहार दौनोनो जसदाया 20 फिसा खांदों। आरो बेनिफ्राय बे 6 हिनजावफोरनि गथ'फोरखौबो आहार दौयै खांफादों, फेदेरदों। बिनिखायनो बे सल'नि मुङा स्तनदायिनी। बिनिफ्राय भदरीखौ मिथिगोन। भदरीहा फिसाय शिशुरामा हालेवनानै फैनानै ओंखाम ख्लां जानानै बिसिखौ नुफैबाय। बिसिया माने
दंफां बन गिसिजों अर सुनानै बोलो होगासिनो दं अरखौ सुखांनो अरा जोङाखै बन गिसि नालाय फिसाया रागा जोंनानै सिखाजों खुबैनानै बिसिखौ इन्जुरि खालामनानै बिसिया थैहां जानानै हस्पिटालाइज जाहैयो। बे भदरिया जेब्लानाखि फिसाइ शिशुरामखौ जेलाव लाङो अब्ला भदरिया होनदोंमोन दाया आंनिसो आङो सिखायाव गाफ्लांनानैसो बे सिखाया आंनाव बौदों। फिसाइ सिबिनायनि नेरसोन जाहैबाय। बेनिफ्राय गिन्द्रिनिया इन्टारेस्टिं बाथ्रा जाहैबाय फिसाइ बांख'आ गानावला होननानै न'आव बिराद दुगा खोन्थायो आं बिर जादों राजा जादों सान्थ्रि जादों मन्थ्रि जादों। खिन्थु बिसिया फिसाइ नुजागोन ओंखारगोन होननानै नायबाय थाङैनो गिन्द्रिया फिसाइ बांख'खौ नुबाय बे गोथै गारग्रासो। बिनि लोगोफ्राथ' जंखायबाय नालाय गिन्द्रिया ब्लड खारबाय आरो। दा बेवहाय मोनसे बाथ्राखौ आं नोजोर होदों जे गिन्द्रिया गावनि सिनायथि गैया। फिसाइ बांख' नङाब्ला गिन्द्रि होननानै रावबो सिनाया। दा फिसाइ बांख'नि थाखाय बे सिनायजायो नालाय फिसाइ बांख'आ गोथै गारग्रा जानाय लोगो लोगो गावजों गाननायफानाय हिनजावफ्रा जंखायबाय आरो नोंसिनालाय माथो गोथै गारग्रासोसै। बे आइजोखौ लाजि फोनांनाय राव आइजोजों आइजो बेखौ बेयाव बुंबाय आङो। बेनिफ्राय बबिनि बाथ्राबो बबिखौ आं बारा गोसो होना सावरायाखै खिन्थु बबियाव फंसे बाथ्रा दङ जे बैसागु जाखालि बबिया लामा जेब्लानाखि मानसिफ्रा बैसागु मागिबाय अब्ला बबिया मा खालामदों गय बिफांखौ गोबाख्रबदों। बे गोबाख्रबनाया मा सिगनेल होदों बेहा जौ मोनहाबबाय सेक्स नांसिगौ बैसो जाबाय नालाय नेचारेल जोङो मानसिफ्रा एसे गाज्रि सानो खिन्थु गाज्रि साननांगौ जेबो गैया। सेक्स नांगौमोन मोनाखै ओमफ्राय बिमाया बेखौ खानायाव हमनानै बुद्रुना लांबाय। बिनिफ्राय जों बुजिनो मोनो जोंनि बर' समाजाव आइजोफोरखौ जोङो पात्ता होआ। सोरबा हौवाया बे खामानिखौ मावनायमोनब्ला बेखौ बिदि बुद्रुनाय नङामोन नङा होमबा। दा बे मोनब्रै मोनबा सल'खौ ज' सरजाबनानै आं बेयाव सावरायदों बेनो आरो।